समाव बे NDP-आवबो साफा सानै मानसिनाव फैसा खांनानै गावखौनो हाइ-फाइ लाइफ स्टाइल खालामनो मोजां मोनग्रा मानसिफोर दङमोन। बेफोरबायदि मानसियासो NLF-आव हाबदों। दा नोंथांमोना जुदि बुंनो थाङोब्ला आं रायखांनो गोसो गैया। जाय NLF-नि सानैसो दा थाब्रै दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनाथ' माने सानसे हरसे जौजोंनो गेलेबाय थाग्राखा। बिथांमोननि सायाव बर' हारिया माबोरै सोनारनो? जायफ्रा बेस गैया, जायफ्रा प्रिन्सिपल गैया, जायफ्रा कुनु अबजेक्टिभ गैया, जायफ्रा कुनु आइडिय'लजि गैया, बिथांमोना होनो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'वागौ मानि जों मुभमेन्ट खालामबाय थागोन। मुभमेन्ट खालामबाय थागोन थिग दं, खिन्थु रन्जनखौ बख'नायानो खारन जायोब्ला मुभमेन्टनि मा हारि सिबिगोन? सानाव नुब्रबनाय सिमांखौ जोङो मोगथां खालामनो नाजायोब्ला बे मालाबाबो जाफुङा। बेखायनो जोङो जि सिन्ताखौ लानानै सावरायदोंमोन, जि सिन्ताखौ लानानै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि केडार्सफोरखौ जोङो गावबा गाव लाइफखौ एक्सप्लइट खालामना होआजासेनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव दिनै एसे गाबोन एसे बांसिननिख्रुइ बांसिन गोखा राव बुंबोबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै गाबोन बारानिफ्राय बारा जाबोनायखौ जों नुनो मोन्दों, नङा होमबा रायजोफोर? जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव जोंनि जि हारिनि जि रायजो राजाफ्रा जि गोसोआव साननाय, बे साननायनि उल्थाहै जि साननायनि हेंथाहै गोखा राव बुंबोबाय थानायखौ दिनै जों दैदेनगिरिफोरनि खुगायाव जोङो खोनानो मोनबोदों। जोंहा NDP-नि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांखौ बख'नांगौनि मोनसे गोगोम गोरा मोनसे थांखि, गल एन्ड प्रिन्सिपाल लानानै बिथांमोनाहाय मुभमेन्ट खालामफिनदोंमोन। नाथायब्ला दिनै बिथांमोननि खुगानिफ्राय उल्थासो राव ओंखारबाय, नङा होमबा रायजोफोर? जोंहा बि बख' बिथाङाहाय बुंदों जि सानाव नुब्रबनाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो नाजाब्ला माब्लाबाबो जाफुङा होननानै बिथाङा सारेन्डार खालामनानै दिनै UPPL-आवहाय हाबहैदों। बेखौ जुदि जोङो नायोब्ला जों नुनो मोनो बै समायावहाय लिडारफोराहाय बि फेरेंगाया, गबिन्दआ नोंसोरखौ मा बुंनायमोन? नैबेनो जाफैबाय दायो। दायो नोंथांमोनाहाय माबाजों बि फेरेंगाजों मा बुंजादों? लाजिनाय मोनासै, नङा होमबा रायजोफोर? बि फेरेंगाया मा बुंखो? जाय मानसिफोरा थाखा फैसा दाबिनानै लाइफ स्टाइल खालामनो मोजां मोनग्रा गाज्रि लुबैसुला मानसिफोरा बियाव हाबदों होननानै बि फेरेंगायाहाय बुंबाय। नोंथांखौ बुंबाय दिनै नोंथांनि सावगारिया मा दिन्थिदों? नोंथांनि मुभमेन्टआ मामोन? बेनिफ्राय दा नोंथांनि सावगारिया मा दिन्थिखो? नङा होमबा रायजोफोर? दिनै सोरबा बायदिया गाज्रि मोनो, सोरबा बायदिया बबेबा मोनसे आफादनि लिडारफोरखौ बखिबोला गाज्रि मोनो, रागा जोङो, खुद्रि सारो, प्रेस मिट होयो, नङा होमबा रायजोफोर? गोबां दिनै दोङो दैदेनगिरिफोरा जुदि भुल नुनायखौ सोरबा सासेया जुदि ससियेल मिडियायाव बुंबाला बेयाव दुखु मोनो। जाय बाथ्राया थार दिनै बे बाथ्राखौबो बुंनोबो हायो, बेबायदि बुंबाबो दाय जायो, नङा होमबा रायजोफोर? दिनै नाय जों रायजो राजाफ्रा मा नुबोदों? मोनसे समाव NLF-B, नङा होमबा? मोनसे गोगोम गोरा थांखि लानानै दादोंमोन NLF-B-खौ। दायो मा पिक्सार नुबोखो? एमबाथाखौ मानो जोबथेसालियाव जोबनानै दोनखो? मानो उदां खालामाखिसै? बि बख'नि खुगानिफ्राय एमबाथानि बाथ्रा मानो ओंखाराखिसै? नङा होमबा रायजोफोर? बेनिफ्राय जोंहा बि फेरेंगा बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, खोब मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बियो होननानै आं सानो। रायजोफ्रा मा सानो मिथिया, कमेन्ट खालामनो हागोन। जे रन्जन दैमारिखौ बख'नायानो जुदि मुभमेन्टनि थांखि जायोब्ला, मेन बाथ्रा जायोब्ला, गाहाय जायोब्ला मा हारि सिबिगोन होननानै बुंदों बिथाङा। बिथांनि जि बुंनाय स्टाइल, बिथांनि जि बुंनाय राव, बेयाव जोङो मोनथिनो मोनो बिथांमोना माब्लाबाबो रन्जन दैमारिखौ बख'नायाव खामानि मावा आरो बिथांमोना माब्लाबाबो रन्जन दैमारिखौ गनायखौ इच्छा खालामा, लुबैया। जेरै फेरेंगा, गबिन्द, जेब्ला रन्जन दैमारिया गगोन जेलनिफ्राय बिथांमोना गुन्दै रानगोन, बिथांमोना ओंखाम गोमागोन, बिनि थाखायनो बिथांमोना दिनै रन्जन दैमारिखौ गनायखौ लुबैया आरो इच्छा खालामा। आरो जाया रन्जन दैमारि गनायनि बाथ्रा बुंगोन बिसोरनि हेंथाहै दिनै फेरेंगा, गबिन्द मोना बुंगोन, नङा होमबा रायजोफोर? जोङो ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों, प्रुफ दङ। रन्जन दैमारिया सासे फाउन्डार अफ NDF-B, हारिनि थाखाय मुभमेन्ट खालामग्रा सासे गोख्रों मुभमेन्ट लिडार। जाय मानसिया दिनै बर'नि हारिनि थाखाय गावनि थै मोदोम, गावनि जिउखौ, गावनि लाइफखौ
सेक्रिफाइस खालामनानै दिनै बर' जातिनि थाखाय मुभमेन्ट खालामदोंमोन हर सान बिथाङाहाय बोसोर बोसोर मुभमेन्ट खालामदोंमोन। बेबायदि लिडारा दिनै जोबथेसालियाव दङ। रायजो राजाफ्रा दुखु मोनो, रायजो राजाफ्रा हास्थायो बिथांनि गनायखौ, मिथिबाय। दिनै रायजो राजाफ्रा गोबां गोसोआव दुखु मोननाय दङ। रन्जन दैमारि बायदिया दिनै जेलाव दोङो, बिथांखौ सोर बख'गोन? बिथांनि थाखाय बेसेबां खामानि मावदों। जुदि नोंथांमोना बेफोरबायदि रन्जन दैमारिनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थायोब्ला दिनै रायजो राजाफोरा गोबां गाज्रि मोननानै दोङो, मिथिबाय। दिनैनि दिनाव जुदि जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला दिनै BTC-आव सोर थगायसुला? रायजोफोरा कमेन्ट खालामलाय। गाज्रि मोनो बुंबाला, मिथिबायना। किसुमान आफादनि बा किसुमान रायजो राजाफोरनि गेजेराव बुंबाला गाज्रि मोनो दिनै। खिन्थु जायहा हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गोनां, जायहा गोथौयै सिन्था खालामो, बिथांमोना गोबां गोसोआव दुखु मोननानै थायो, मिथिबायना। गाज्रि मोनो, गाज्रि मोननानै जेबो लाब गैया, मिथिबाय। नंगौआ नंगौ, नङाया नङा अरायबो। दिनै सोर थगायबोदों रायजो राजाफोरखौहाय बुंलाय। रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामलाय। दिनै जेसेबां दिनै BTC-आव लिडारफोर जाबोदों, BTC-खौ दैदेनबोदों, बिथांमोननि गेजेराव सोर थगायसुला? हु इज द लायार अफ किं? सोर लायारा सोर? प्रमद बर' सारखौ बुंबाय थानायनि गोबां रायजो राजाफोर आरो गोबां माबा लिडारफोरा दुखु मोनो, गाज्रि मोनो, हेंथायै बाथ्रा बुङो, नङा होमबा। प्रमद बर'आ सासे मोजां दैदेनगिरि, हारिनि सिन्था खालामग्रा मानसिखौ बेबायदि बुंबाय थानाया मोजां नङा। थिग मोजां नङा, जोंबो मानियो। बिथाङाबो हारिनि थाखाय मोनसे मुभमेन्ट खालामबोनाय, हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय सासे बर' लिडार। जोंबो मानियो, रेसपेक्ट होयो प्रमद बर' सारखौहाय। नाथायब्ला दिनै गुबुन जातिनि मानसिफोराबो मानो सोंखारिनो हमदों प्रमद बर' सारखौहाय? दिनै प्रमद बर' सारा जुदि थगायाखैब्ला, रायजोखौ थगायाखैब्ला, मानोथो एसेबां देग देग बिथाङालाय बुंनाय? रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन, बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। रन्जन दैमारि साराबो बै सुक्तिनि गेजेरजोंनो गबाय होननानै माने एसां देग देग बुंनानै एसेबां हामा थगायबाय, देखा देखि थगायबाय। बे थगायनाय जादोंना जायाखै फालाय? ना थगायनाया माखौ बुङो? दिनै ससियेल मिडियायाव दिनै रायजोआव थगायनायनि बाथ्रा ओंखारबाय थायोना। माबाया प्रमद बर' साराहाय हाग्रामाखौ थगायबाय होनना बुंबाय थायोना। सोर थगायग्रा दिनै प्रुफ दङ, प्रुफ जानानै दङ। रायजो राजाफोरा दिनै बुजियै मोनथियै गैला, मिथिबाय। जेलाव थानाय, जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय जाय व्यक्तिफोरनि न'खरफोरा बेसेबां खुसिमोन जेब्ला प्रमद बर' साराहाय नैबे स्पिचखौ होयो। खुसिनि मेगन मोदै गदोंमोन बिसोरनि मेगनावहाय। बे सुक्तिनि गेजेरजोंनो गासिबो NDB जेलाव थानायफोरा गसिगोन, रन्जन दैमारियाबो गसिगोन, बेसेबां खुसिमोन, बेसेबां रंजादोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै फाइनेलि रिजाल्टआ मा ओंखारखो? मा फिथाइ मोननो हाखो जोङो? बि थगायनाय नंगौना नङा? बेखौ थगायनाय होनना बुङो आसलते। माबायदिखौथ' थगायनाय होननानै बुङो? दिनै प्रमद बर' सारखौ थगायबाय होनना बुंबा बिराद दुखु मोनो गोसो गोरबोआव। आसलते दिनैनि दिनाव जुदि जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला, जों रायजो राजाफ्रा सिन्था खालामनानै नायोब्ला जोङो माखौ नुनो मोनो? जायफ्रा दिनै दैदेनगिरि जाबोदों, जायफ्रा दिनै हारिनि थाखाय खामानि मावबोदों, बिथांमोना गावनि सुबिदा लानो, गावनि इयुन संसारखौ मोजाङै दालांनो थाखायसो हारिखौ सिबिफ्लाबोनानै, हारिखौ थगायनानै, रायजो राजाखौ थगायनानै गोजौ लेभेलाव मासि लानो, सियारनि थाखाय बिदि गोनजाखौसो जोङो नुबोदों। आं बुंनायाव सोरबा सोरबा दुखु मोननो हागौ, रागा जोंनो हागौ। प्रब्लेम गैया, रागाजों दुखुमोन जेबो लाब गैया। जायखौ जोङो नुबोदों बेखौसो जोङो बुंदों। प्रमद बर' साराहाय दिनै रायजोफोरखौ गोथां गोथां थगायनानै दिनै सिफ जाहैदों रायजोफोरनि अननायाव। दिनै बेफोर बाथ्राफोरखौ बुंबाथ' बहुद दंबावोसो। बिथाङा मा बुंना लानायमोन, मा जाहैखो, आरो मा बुंदोंमोन, मा जाखो? बहुद गोथां गोथां थगायदों, गोथां गोथां थगायदों रायजोफोर, मिथिबायना। गोथां गोथां थगायदों। गोबां रायजो राजाफोरा सहायनो हायाखै। खिन्थु जायफोरा दिनै गुन्दै मोनजानानै दोङो बिथांमोना रागा जोङो, दुखु मोनोलै, मिथिबाय। आं बिथांखौल' बुङा दिनै हारिनि गेजेराव, आं बिथांखौल' बुङा। हाग्रामायाबोथ' सासे, हाग्रामाखौबोथ' सनितपुरनि बर'फोरा मोजां मोनाना रायजोफोर। सोर मोजां मोनो हाग्रामाखौहाय? मोनसे समाव हाग्रामायाबो सनितपुराव थांनानै मा बुंहैनायमोन?
मोनसे समाव हाग्रामाया सनितपुरनि बर' रायजो राजाफोरखौ मा बुंनायमोनलै हाग्रामायाबोथ' बुंदोंमोन सनितपुराव बर'आनो गैया बेसेबां बर' दोङो होनना बुंनायमोन। बहुद दुखु मोनना दोङो हाग्रामा नोंथांखौबो सनितपुरनि रायजो राजाफोरा थांनानै सोंहैथांलाय हायो नामा हाग्रामाया सिगाङाव खेबसे हायदोंमोन नामाथाय UBPOनि मिटिं ना मा जादोंमोन नामा सनितपुरावहाय बेयाव फैदोंमोन हाग्रामाया बेयाव मिथिलांबाय नामाथाय सनितपुराव बहुद बर'फोर दं माथो होननानै बेनिफ्राय दा बुंला माथो सनितपुराव बर' गैया होननानै बुंला माथो दायो। आरो बिथाङाबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय गाज्रि मोनजानाय खामानि बहुद मावबोदों मावा होननानै बुङाखै आं मावबोदों हाग्रामायाबो खिन्थु सनितपुरनि रायजो राजानि हन्दिया बेल' हाग्रामाया सिब जाबाबो बियो सनितपुरखौ बिटिआरआव सोसननाय खामानिखौ मावगोन ना मावा बियो हन्देहसो दंबावो नंगौना नङा रायजोफोर कमेन्ट खालाम। दिनै आङो बहुत साइड जानानै बाथ्रा बुंदों गेजेरनि जानानै मिथिबाय आं सोरबा प्रमदखौल' बुङाखै सोरबा हाग्रामाखौल' बुङाखै जोंनि दैदेनगिरिफोरा माबायदि जाबोदों दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि जुदि बेकग्राउन्डखौ जोङो नायोब्ला खालि गोजौ लेभेलाव थांनो थाखाय रायजो राजाफोरखौ थगायफ्लानानै सोरबा गाज्रि मोनोबा गाज्रिमोन सोरबा दुखु मोनोबा दुखुमोन मा कमेन्ट हर रायजोफोर। बेनिफ्राय आं भिडिअखौ खोब गोलाव खालामला गोलाव जाबाय थेंक इउ स माच जायफोरा जोबजासिम नायदों आरो माबाफोर गोरोन्थिफोर जालांबायबा आं क्षमा मोनगोन होननानै आसा खालामबाय थेंक इउ स माच।